Hello friends, borebay. Bodo job info official YouTube channel the big update RRB ni fry exam date oंखारबाय आरो बे एग्जामा मा पोस्टआव दङ जों गासिबो डिटेल्सखौ लाबोदों Bodo job info YouTube चेनेलाव बेखायनो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रिनि आपडेट मोनगोन लोगोसे सरकारि लोन स्किमनि सायाव बर' रावजों A to Z आपडेट मोनबाय थानो हागोन दा गोदान अफिशियेल नोटिस एग्जाम डेट फैदों जों बेखौ नायगोन नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों बयबो रेडि जादो साखाफारा जादो नोंथांमोननि CBT अनलाइन एग्जामा फैगासिनो दङ स' बेखायनो आं फैबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेयाव फैनाय लोगो लोगो बेबादि पेजखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय चेक खालामबाय था नोंथांमोना एडमिटनि बागै डिटेल्सखौ मोनबाय थागोन दा जोङो एग्जाम डेट अफिशियेल नोटिसखौ नायनोसै दा बेयाव जोङो नायबाय क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो बेयाव गोबांथार पस्टनि सायाव एग्जाम डेट फैबाय दा नोंथांमोना मोनदों दाखालिसो एप्लाइ जाबाय थानाय जेरै ALP दङ बेनिफ्राय नोंथांमोननि RPF दङ आरो लोगोसे टेकनिशियान दङ प्लास नोंथांमोननि इन्जिनियार दङ बेनिफ्राय सुपारभाइजार पस्टआव दङ स' बेयाव नोंथांमोननि आनजादा जागायसिगोन दा बेखायनो जों नायनोसै आनजादा माब्लानिफ्राय जागोननो CBTआ एबा अनलाइन एग्जामा गुवाहाटीयाव थांनानै हैनांगोन नालाय दा जोङो फार्स्टआवनो सेकेन्ड नाम्बारखौ नायग्रोगोन बेनो जाबाय RPF SI लेभेलाव दा बे एग्जामा 2 डिसेम्बरनिफ्राय 12 सिम जागोन डिसेम्बरावनो CBT एबा अनलाइन जागोन आरो अके GD ओंखारथ'वाखै GDआ लास्ट सप्ता डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ दा फार्स्टआव RPF SI लेभेलाव फैग्रोबाय अके स' नोंथांमोना जायफ्रा नेगासिनो दंमोन RPF लेभेलाव ALP पस्टआ फैबाय एसिस्टेन्ट लक' पाइलटआव नोंथांमोननिया 25 नभेम्बराव जागायसिगोन CBT 1आ 29 नभेम्बरसिम अके स' नोंथांमोना CBT 1 आरो 2 दङ बे फार्स्टनियाव नाथाय SIआव RPFआव गैया एबा GDआव गैया डाइरेक्ट फिजिकल टेस्ट जागोन एग्जाम पास जाबा थिक थार्ड नाम्बाराव मोनदों नोंथांमोना टेकनिशियान पस्टआव 18 डिसेम्बरनिफ्राय जागायसिगोन 29 डिसेम्बरसिम दा बे टेकनिशियाना नोंथांमोना गोबां रोखोमनि ITIफोर दङमोन ना पस्टआबो गोबां हाजार दङमोन बेनिफ्राय जुनियर इन्जिनियार प्लास आदार्स पस्टआ दङमोन बे जाबाय डिसेम्बर 30निफ्राय जागायनानै 17 सिम जागोन आरो दा अलमस्ट डिसेम्बराव एग्जामा गोबां कन्डाक्ट जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय RRB निफ्राय स' बेखायनो बयबो रेडि जादो आरो RPF GD कनस्टेबलआ लास्ट सप्ता डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्टआ जानुवारि फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ आरो थ' बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदों NTPC एग्जाम माब्ला जागोन जायफ्रा आन्डार ग्रेजुवेट गाबोन लास्ट डेटमोन आरो लोगोसे नटिफिकेसन सोलिगासिनो नोंथांमोना खालामबानो जाबाय लगइन खालामनानै दा बे जाबाय नोंथांमोननि NTPC एग्जामा नोंथांमोननिया जानुवारियाव एबा डिसेम्बरनि लास्ट सप्तायाव जानाय चान्सआ दंसै आरो दा बेखौ जों मिन्थिबाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सिटि सेन्टार डेटखौ नायनोबा नोंथांमोना थाबैनो मोनथारसिगोन बेखायनो नोंथांमोना मा थाबैनो जेब्ला डेट फैगोन ना 10 डेजनि सिगां फैगोन बेखौ होदों आरो लोगोसे एडमिटखौ डाउनलड खालामनोबा नोंथांमोना एग्जाम डेटखौथ' फार्स्टआव जों मिन्थिबाय बेनिफ्राय एग्जाम डेटनि जोङो सानब्रै सिगांल' एडमिटखौ जोङो मा डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो हमना ला नोंनि एग्जामा 30आवबा नोङो 26आव नोङो डाउनलड खालामनानै लानो हागोन जास्ट बेबादि माखासे प्रसेस दङ आरो दा बेनो जाबाय RRB निफ्राय गोदान अफिसियेल नटिसमोन आरो जेब्ला नेक्स्टआव गोदान आपडेट फैयो NTPC नि आरो लोगोसे RPF GD नि नोंथांमोना Bodo job info YouTube चेनेलाव मोननो हागोन